बेखौ लाना जास्लायबावो बेहा औ आया बावलों मासा दिनै जोंहा फौजिफोर संनाय बायदि संगोन आरोना लोगोफोर बयबो 1 2 3 4 5 1000 200 हेल' फ्रेन्ड्स दिनै मा बाराय नोंथांमोना मिथिखाबाय सानडे रिपाब्लिक डे बयखौबो हेपि रिपाब्लिक डे ओमफ्राय जोंहा दिनै रिपाब्लिक डे नि मा जागोन नोंथांमोननो दिन्थिनोसै एसे ओमफ्राय दिनै चेलेन्ज जानो नागिरदों आरोना चिकेन लेग पिस चेलेन्ज जानोसै आरोना दिनै स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासे नायलांदो स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो ओमफ्राय बाहाय दङ लेग पिस आरोना रुनानै दोनखाबाय नै संनांगौल' चेलेन्जनि थाखाय नै मामियाबो रेडि सेडि जानानै दं नै सासेयाबो रेडि सेडि जाबाय आरोना रिपाब्लिक डे नि बयबो दिनै जोंहा फौजिफोर संनाय बायदि संगोन आरोना लोगोफोर बयबो जाहैबाय सलजार हिनजाव आं सलजार बे सलजार हिनजाव जों दिनै संगोन आरोखि दिनै सलजार बाय सलजार फौजिना नै बारानो नोगोद दंफां हांसोलांनांगौ फौजिफोरनि संनाय दिनै फौजिफोरनि संनाय फौजि स्टाइल खुद जाहैदिनि क्या मच है यार बरिया जाबाय सच्ची मस्त खाएंगे बयनोबो मोनथाम पिस आरोना लोगोफोर चेलेन्जआव लोगोफोर जायनो देरहायो दिनैनि फौजिनि चेलेन्जआव नोंथांमोना नायदो दिनै जाय देरहायो बे 1000 1 2 3 2 1 2 3 4 5 1000 200 ये देखो यूपी का हमारा ऑपरेटर है यूपी का वो भी हमारा साथ फैमिली से चैलेंज करेगा बोल रहा है आज ये चैलेंज है और जो रिपब्लिक डे का है ना आज 26 जनवरी के लिए चैलेंज करने के लिए कोशिश कर रहे हैं हम लोग कौन जीतेगा वो 1000 रुपया मिलेगा रेडी है रेडी गटो रेडी कम मैं बोलूंगी बोलो 1 2 3 स्टार्ट बेखौ लाना जास्लायबावो बेहा औ आया बावलों मासा पहले पानी Sumpah sama Evan coba. Papa ketikutnya jadi. Wow.
लाठीचं खावडतो वो बड़ा दोरी से खत्म हो गया मैं जीतने वाला था लेकिन ये कहाँ से आयाขับตะไลเป็นพวกอะไรจับเข้าไปก่อนแล้วกันเลย मैं जीतने वाली थी Anak ko. มาเจ้ไอ้มันใช่ลำบากจริงนะเด้जीत गयाตักโล मिल गया भाई सेकंड में है 1000 रुपया मिला है मेरे को आज और एक मिल गया फ्री में और एक